हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि टपिकआनो जादों जोंहा मैया 2, 3, 4 बे मोनथाम थारिखआव जोंहा लास्ट फोसावदोंमोन दै मोननै सिगनेलखौ। नोंथांमोन दिनै आरो 5 आगस्टखालि बिथांमोना आरो लास्ट ट्रेडिं सिगनेलखौ हरफिननो नाजादों। नोंथांमोना बावनो नाङा दै लोगोफोर, दिनै लास्ट खालामदों बिथांमोना। दिनै मैया दाख्लै जेरै सिगनेलखौ होदोंमोन बेबायदि टाइमावनो नोंथांमोना नायबानो जाबाय। रावबो बावनाङा दै लोगोफोर। बे भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर। नै जाय फरायनो गोसो फरायना लाबानो जाबाय। नै आं बेखौ फरायबाय थाला, नोंथांमोना मिथिखागोन। नै लास्टआव होनाय जादों। नै 5 आगस्टखालि सानसेनि थाखाय लास्ट सिगनेलखौ होफिननाय जादों आरोना लोगोफोर। बेनोसै खौराङा। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे जायफोरा मिथियाखैमोन मैयानि लास्ट थारिख 4 आगस्टखौल'सो मिथिदोंमोन ना लोगोफोर। जोंहा दिनै लास्ट थारिख 5 आगस्टखालिबो जोंहा लास्ट ट्रेडिं सिगनेलखौ मोननैखौ खालामफिननो हागोन आरो लोगोफोर। शेयार खालामना होबानो जाबाय।